न' गाहायाव थांदोंमोन लोगोफोर। ओमफ्राय हेबासिनो फोथाराव दसे बेरायहैना फैबाय आरो हासार सासार होदोंमोन नालाय बोराया। ओमफ्राय ओरैबायसा गरम आरोना लोगोफोर, दासान्दिथ' दा बुंसै आरो गरमखौ। ओमफ्राय नै मैगं लाबोखाबाय आरोना, बहल मैगं। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय। बुथायथाय महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। इ साननैसोआ माने गायनाय फुनायजोंनो मोजाङै आङो नोंथांमोननो माने ब्लग भिडिअखौ शेयार खालामनो हायाखै आरोना। माब्लाबा साननै, माब्लाबा सानथाम बेफोरबायसानो आरोना लोगोफोर। उपाय गैया, माथो खालामनो। ओमफ्राय न'निखौ गायखांनानै आङो सानथामल', मात्र सानथामल' माइ गायनो हादों लोगोफोर। ओरैबायदि सान्दुं, आयौ आयौ जिब्राजोबनाय, माने जिखिनि माबा दं, पावार दं, बेखिनिखौ माने होगारजोबना होदो होननाय बायदि आरोना लोगोफोर। सानथामल' थांबाय आं लोगोफोर माइ गायनो। ओमफ्राय आङो जेबो माने ब्लग भिडिअ लाबोआसै, माने गरमबो नालाय, बोथोराबो गरम आरो मबाइल सबाइलखौबो माने ब्लग भिडिअफोरखौबो माने लानो बोरैबा मोनलायलाङो। बानायजों लोगोसे मेंनायजों गरमनि थावजों माने भिडिअफोरखौनो माने बानायनो गोसो गैया गैया जाबाय थादों आरोना लोगोफोर माइ गायनाय समाव। ओमफ्राय आङो खामलाखौ सानथामल' गायदों आरोना लोगोफोर। इबो माने एरायनो हायैनि थाखायसो गायदो, न'नि मानसिबो जाहैबाय नालाय लोगोफोर। इनिफ्राय आङो ओइ थांनोसै दे, माथो खालामनो ओरै होननानै आङो सानथामखिनिखौ थांबाय आरोना। सान्दुङा दा बुंसै आरोना लोगोफोर, ओरैबायदि सान्दुं, सान्दुंबा सान्दुं। ओमफ्राय अखायाबो हाया मुवा, माने ओरैनो खोरोमख्रावबायल' थायो आरोना, हाया मुवा, माने अखाबो गैया, बारबो गैया, ओरैनो ख्राव ख्राव खुख्राव खोरोमनायल' आरोना। ओमफ्राय गिनोबो लागा बेफोरावबो लोगोफोर। ओमफ्राय जियानो जादोला, नोंथांमोननो माने आङो नाजाबाय थागोन आरोना भिडिअखौ लाबोनो गोबावजों खेबसेब्लाबो। जाय नायगिरि बिथांमोना, माने जाय जाय आंनि भिडिअखौ नायगिरि बिथांमोना साननो हागौ आरोना, मा जाखो बेलाय बुथैयालाय ओरै होनना भाबिगोन आरोना। ओमफ्राय आङो फुङावनो नै गायनाय फुनाय गैथ'वा नालाय लोगोफोर, दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरोना। बिराद सोमखे जाखे जाबाय लोगोफोर, मोखां गन्थंफोरा अबस्था गैला। ओमफ्राय लोगोसे माने फ्रि फ्रि माइसुं माइलाबो बेरसुबाय आरोना। गरमाव बिराद माइसु बेरो लोगोफोर आंनाव, ओमफ्राय मोखाङावसो बेरग्रोलायबावो माइसुङाबो। ओमफ्राय थौदोंबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बेनिफ्रायनो माबायदि गेलेदो सान्दुंआव गोरोमलायनाय, माइसुङा बेरफ्रुजोब्बाय बाबायनो। सान्दुंआव गेलेनाय ओइ सायाव थौ एसर खदालजों जावनानै इदि दै होनानै गेलेबाय। गेलेनाया नोंनिया जाद जादहाय बाबा, नोंना मोजां बुस्थुजोंथ' गेलेनो रोंखायानो। गथ'फोरनि जोलैब्लाथाय बिदिनोथार। नायनाय, हा गोजोखानायखौसो, हा गोरा जाखानायखौसो माबायदि खदालजों जावलाबलायनानै दै रोगा रोगा गेलेगासिनो दं। बिदिसो गेलेखुमाना दङ नोङो। बिमाया माबा मोनसे मावबा माबा मोनसे मावो। फै नोंसिया गेले, फै फै फै। माइसुङा बेरजोब्बायनो, माइसुङा बेरजोब्बाय। फैयाखैना? मा गायदो नोङो? मा गायदो हो? दंफां जेने तेने जि जोम सुस्र' सुस्रा सुनानै होबाय गथ'फोरनि गाननाय आरिनाय। दा बुंसै आरोना लोगोफोर, बिमाफोरनि खामानियालाय बिदिनोसै, सुस्र' सुस्रा जानाय लोंनाय मावनाय दांनाय, जों बिमाफोरनि खामानियालाय। ओमफ्राय लोगोफोर, जि जोम सुस्र' सुस्रा सुखांनानै इसे मेंदब दब मोनबाय देहाखौ। मानो होनबाथाय साननैसोआ सान्दुं गोसा गोसायाव माइ गायनाय जाबाय दं नालाय, माने थास' बिबार जानानै लरहायनाय बायदि लरहायलांदों लोगोफोर देहाया। ओरैबायसा माने सान्दुंनि जरावनो जानोबो सुख गैया, लोंनोबो सुख गैया, देहा सोलेरफोरा माने खुनु गद गैला आरोना। थास' बिबार जानानै लरहायनाय बायदि लरहायलांबायहाय लोगोफोर। थास' बिबारखौबो बांद्राय जाबाथाय देहा पानिफोरा लरहायो नालाय। बेनिफ्राय दिनै माने बिराद माने न'आव थानायजों जाबजों ओरैबायसा गोथाव ओंख्रि जागोन दिनै लोगोफोर। गोबावसै मोननाय लोगोफोर, दिनै माने बेफोरबायसा माने दाउ लकेल ओंख्रि मोनजायैया। ओमफ्राय दिनै जागोन आरोना, न'आव थानायावनो ज्रोम जाखाथारनांसिगोन आरोना ओंख्रिखौ। दिनै फोथाराव बेसे बयलार जानो, सानफ्रामबो बयलार बयलार बयलार, बैबो होयो भाजा, बिदिनो से माब्लाबा जौ, जौ लोंग्राफोरा जौ, सेरेब लोंग्राफोरा सेरेब, बेफोरबायदि आरोना। ओमफ्राय लोङिफोरा बिदिनो भाजा साजाफोरखौनो जाबाय आरो। ओमफ्राय बिदिनो बयलार सयलार भाजाखौ बांसिन हैनाय जायो लोगोफोर। बिराद बाबाय बयलार जानो। ओमफ्राय दाउ लकेलखौनो एसे जानो होनो जास्रोनो होननानै हरावनो हमना दोननाय दङ लोगोफोर। बेखौनो माने खोरो दिनैयो एकदम दाउ लकेलजों होख्लायनोसै लोगोफोर। न' गाहायाव थांदोंमोन लोगोफोर, ओमफ्राय हेबासिनो फोथाराव दसे बेरायहैना फैबाय आरो। हासार सासार होदोंमोन नालाय बोराया। ओमफ्राय ओरैबायसा गरम आरोना लोगोफोर, दासान्दिथ' दा बुंसै आरो गरमखौ। ओमफ्राय नै मैगं लाबोखाबाय आरोना, बहल मैगं, लकेल मैगं लाबोबाय न'निनो आरोना, न' गाहायनि लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे माने फिसालाया नालेंखर सिथासे लाना फैदो। ओमफ्राय फोदे होनबाबो जाया, फै होनबाबो जाया, फिसालायानो बेसेबा सानजौलायो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै फै माबार फै, सानजालायलाङो नोंसोरजों मा जाबावगोन गरमाव। साइकेलबो गैया, साथाबो गैया, खफ्रिबो गैया, गरम गरम। फै, दाउ लकेल जानिसै लोगोफोर। बेसेबा गोबाव जाबायमोन दाउ लकेल मोनजायैया। गायनाय फुनाय माने गायनायानो गायनायानो गायनाय, फुनायानो फुनाय, गायनाय फुनायाव माने दाउ बयलारसो जाहोयै जायै मोदोम आथिं आखाइ खुख्रुब खाख्राब सालायलांबाय लोगोफोर। दिनैबो दाउ बयलार, गाबोनबो दाउ बयलार, बिदिनो बयलारल', लकेलखौनो मोनजाथारला। ओमफ्राय लोगोफोर, मोदोमफोरा एसे सोरानायनि दाउ लकेलखौनो स्रां खेबसे जानोसै आरो लोगोफोर, आलुजों खोरोरोनो। दाउआबो फिसा सा लोगोफोर, नै जालासो फुदुंनो हामदोंमोन आरोना लोगोफोर, जालाफोर फुदुंनानै जानोसो समायदोंमोन लोगोफोर। ओमफ्राय दायो जाला सुला फुदुंबाबो गथ' गथायफोरानो माने जानो नागिरा लोगोफोर। दाउ रोसि फुदुंबाथाय बाबु गेदेराबो जानो नागिरा। ओंखायनो माने आलुजोंनो ओरैनो तुब तुब संना जानोसै आरोना लोगोफोर। ओइनो माबा नांबाय, ओइनो लेथ्रा नांबाय, ओइनो फाराव फाराव खांसि फाराव। दाउआ फिसाब्लाबो गोबाङैनो ओंखारबाय नै बेदरा लोगोफोर। बेनिफ्राय आङो आलुजोंनो टेब टेब संनोसै आरोना। ओमफ्राय आलुखौबो हाना लाखाबाय। ओमफ्राय सामब्रामखौ आङो दरनै होनोसै लोगोफोर। सामब्रामानो माबा इ साननैसोआ बोराया बिराद फिसा फिसा सामब्राम लाग्रा जादोंहाय। माने दरसेयाव थोआ, दरनैयाव थोआ। दरसेया थोयो थोनायालाय, थेवब्लाबो माने दरनै होनो मोनबाथाय, एसे गिदिर होनो मोनबाथाय मोजां मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बेदरखौ जि मोजाङै एवना लाखानोसै। ओमफ्राय ओजोंहाय आरो बानलु, मस्ला मस्लि, हाइजें हुइजें देफबजोबनानै लाबाय। ओजोंहाय आरो सारायाबो दुंबाय, माबार माबार संला संलि संलाबायनोसै। बेदरखौ जि मोजां एवफ्रामना लाबाय आं लोगोफोर, टुप टुप टाप टाप बमा बेरफ्रुनाय बायदि बेरहोलायबाय आरोना, थुम थुम थाम थामनो। आं बेफोरबायसा माने दाउ बेदरफोरखौ मोजाङै एवफ्रामनानै टुप टुप टाप टाप बेरलाय होआबा मोजां मोना लोगोफोर। नै ओमफ्राय दाउआबो मेजेम स्रो स्रो दंलायोमोन आरो लोगोफोर। दाउजोंसो जागौमोन ना मागौमोनथाय, दाउजोंनो जागौमोन खोमा। ओमफ्राय आङो जि मोजां, ओमफ्राय बानलु बानलाफोरखौबो, हाइजें हुइजेंफोरखौबो एसे एवदबनानै लाखाबाय। ओमफ्राय आलुखौ आलदायै संसिगोन लोगोफोर। ओमफ्राय बोखांनानै दोनथ'नोसै आङो, नङाबा गेब्लेगोन ना। मोनबायबोहाय नै लोगोफोर आंना दाउ लकेलजों आलुजों। ओमफ्राय आङो रोसि जेब जेबल' खालामनो नागिरदोंमोन। ओमफ्राय आरो फिसालाया रोसि खालाम ओरै होननायखाय आङो रोसिखौ एसे गोबां होना होबाय लोगोफोर। जि गोथाव मोनखाबाय नै, जाथावथावनो। दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो दाउ लकेलजों आलु जानोसै आरो लोगोफोर। गोबावसैमोन दाउ लकेल मोनजायैया। दाउ लकेलफोरखौबो माने बायना जानो हाया लोगोफोर, ओरैबायसा दाम। ओमफ्राय दायो न'आव थानायखौनो बुथारदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जि मोजां मोनखाबाय नै, मोदोमफ्रुनो। ओमफ्राय लोगोफोर, आङो बहलखौबो माबार माबार हानानै लाबाय आरोना। ओमफ्राय बहलजों ना गोरानजों ओरैनो टेब टेब बाथोन बानायनोसै बेखौ लोगोफोर। ओमफ्राय लास्ट ना गोराना बेनिफ्रायनो गैला आरोना लोगोफोर। नोंथांमोननो जे आङो ना गुरनायनि भिडिअ होबाय थादोंमोन ना, बे माबा ना गुरनाया दासो जोब्बाय आरोना, दिनैसो लास्ट आरो। ओमफ्राय नै आङो बहलखौ बिराद मोजां एवनानै लाखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा होनो, गावनि दैजोंनो फोमोनगोन आं लोगोफोर बेखौ। गावनि दैजों बरिया फोमोननानै गोदै जानोसै लोगोफोर। नै न'नि लकेल नालाय, माबा लकेलसो लांबाय, न'नि माबा बहल नालाय लोगोफोर, खुनु टेनसन गैया आरोना मोननायफोरावबो। ओमफ्राय जि नै अबेबा अबेबा रालायलांबायमोन खोमाहाय बेदरा, माबाया बेगरा गिदिर गिदिर जालायलांबाय। थेवब्लाबो अरजाया लोगोफोर, लकेल माबा मैगंफोरखौ जेबो मोना आङो बेगर गोराबाबो। मोनबायबोहाय नै लोगोफोर, भलजों नाजों ना गोरानजों जि ख्रि ख्रि नुखाबाय लोगोफोर। ना गोरानखौबो आङो जि गोबां हरखाबाय, गोबांद्रायसो ना जाखो ना माखो, लास्टनि लास्ट बु होना हरबायहां लोगोफोर। नै जि जेव जेव नुखाबाय नै ना बोथियाखौ। बोथियाल' नङा नंनायालाय, सेंबो दङ, गोरिबो दं, बिदिनो फिसा फिसा आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै मोनबायबो।